खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ अरुणाचल प्रदेशनि 13 नं हायुङारि राजा लामायाव हा गिसिखानायनि जाउनाव 7 सुबुंनि जिउ खहा जानायखौ खौरां मोननाय जादों। थांनाय 30 मे सुक्रुबारनि मोनायाव अरुणाचल प्रदेशनि सानजा कामें जिल्लानि बाना आरो सेप्पानि गेजेराव थानाय हायुङारि राजालामा 13 आव गोब्राब अखा हानानै हा गिसिखानायनि जाउनाव 7 सुबुंनि जिउआ खहा जायो होनना मिथिनो मोन्दों। हादोरनि दाब दाब रायजोफोराव न्यायआ हादोरनि बेरेखा उदखारि हानजाफोरनि सायाव नायबिजिरगासिनो दङ होनना खौरां मोननाय जादों। नेशनेल इनभेस्टिगेशन एजेन्सि न्यायआ हादोरनि मोनबा रायजोनि 15 जायगाफोराव थांनाय मैयानि फुंबिलि 5 बाजिनिफ्राय नायबिजिरगासिनो दङ होनना खौरां मोननाय जादों। उत्तर प्रदेश, वेस्ट बेंगल, दिल्ली, महाराष्ट्र आरो आसामावबो न्यायआ हादोरनि उदखारि हानजाफोरनि सायाव नायबिजिरगासिनो दङ होनना खौरां मोननाय जादों। वेस्ट बेंगलाव मोनसे गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथाय सोमजिदों। बिबाजैनि खर'खौ दानस'नानै जिउ फोजोबदों सासे दुथां सुबुङा। वेस्ट बेंगलनि 24 परगनायाव मोनसे गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथाया जानानै थांबाय, जेराव बिबोनाङा गावनि बिबाजैनि खर'खौ दानस'ना जिउ फोजोबदों। बुथारनायनि उनाव दानस'नाय खर'खौ लाना लामायाव थाबायनाय नुथाया ओनसोलाव सोमोनांहोदों। जाथायनि सायाव पुलिस बिफाना खौरां मोनना सुबुंखौ खादों। बे बुथारनाय जाथाया नखरनि माखासे जेंनानि थाखाय जादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। बुथारजानाय आइजोनि मुङा सती मण्डल। थांनाय मैयानि फुंबिलि समाव नखरनि माखासे दावराव जानायनि उनाव बिबोनां बिमल मण्डलआ गावनि गोबौ हाथियारजों बिबाजैनि खर'खौ दानस'नानै पुलिस थानायावनो लांगासिनो दङमोन होनना फोरमायथिदों। दुथां बिमल मण्डलआ पुलिसनि सोंथियाव मोनसे सोदोबनि स्पेलिंखौ खोन्थानो हानानै 42 लाख रां देरहासार जानो हादों। सासे 13 बोसोर बैसोनि हौवासाया बुहुमाव गावबा गावनि रोंग'थिखौ दिन्थिनानै मुंदांखा जानो हायो। थिग बेबायदिनो आमेरिकानि फैजान जकीआ समाजारि बिजोङाव गोसारगासिनो दङ। फैजान जकीआ मोनसे सोदोबनि स्पेलिंखौ खोन्थानो हानानै 42 लाख रां देरहासार जानो हादों। बिथाङा स्क्रिप्ट नेशनेल स्पेलिं बी बादायलायनायाव देरहासार जानो हादों होनना मिथिनो मोन्दों। फैजान जकीआ इक्लेसिस्मु सोदोबनि स्पेलिंखौ खोन्थानो हानानै बे बान्थाखौ देरहासार जानो हादों होनना खौरां मोननाय जादों। वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेशनआ कभिड-19 भाइरासखौ लानानै एलार्ट होदों। हादोराव कर'ना भाइरासनि पजिटिभ केसआ सानफा एफा बांगासिनो दङ होनना खौरां मोननाय जादों। 30 मेनि गेजेराव हादोराव 2710 सुबुंनि देहायाव कर'ना भाइरासनि एक्टिभ केस मोननाय जादों। मख'नो गोनांदि वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेशनआ फोरमायनाय बायदिब्ला गिनांगौ गैया, नाथाय सांग्रां थानाया मोजां। मख'नो गोनांदि दिल्लीयाव कभिड-19जों सासे 60 बोसोर आइजोनि जिउआ गोमायो। दासान्दि दिल्लीयाव सा 294 सुबुंफोरनि देहायाव कभिड-19 पजिटिभ केस मोननाय जादों होनना मिथिनो मोन्दों। बिटिसि सेक्रेटारियेटआव ज्ञानपीठ डिग्री फरायसालिमानि बिगियान आयदायाव सा 15 लेङाइ बिबुंगोराफोरजों लोगोसे सा 5 नन टिचिं स्टाफफोरनो थांनाय मैया बिटिआर सोरखारा एपइन्टमेन्ट लेटार रानना होदों। बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', बिथांजों लोगोसे मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, उइलसन हासदा, दावबायसा बर' आरो सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्म बिथांमोना। आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे एक्सनि गेजेरजों माखासे बाथ्रा फोसावदों। सिलचर, डिब्रुगड़, जरहाट आरो सा लखिमपुरनिफ्राय दिल्लीसिम थोंजोङै इन्डिग'नि बिरखंफोरखौ सालायनाय जागोन होनना गिबि मन्थ्रि बिथाङा मोनसे एक्सनि गेजेरजों फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। दासान्दि आसामनि दाब दाब जायगायाव गोबां अखा हानायनि जाउनाव गोबां दैबाना जानाय जाथायफोरा समाजारि बिजोंनि गेजेराव गोसारगासिनो दङ। थिग बेबायदिनो लखिमपुराव दैबानाजों 2 सुबुङा गोब्राब जोखोम
जादों होनना मिथिनो मोन्दों आरो दैबानाजों गंसे न'आ बुखारलांजादों होनना खौरां मोननाय जादों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा थांनाय मैया क'क्राझार मेडिकेल कलेजाव दावबायनानै आथिखालाव फाहामथाय लागासिनो थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि बिबाजैनि देहानि सोमोन्दै दान्दिसे खौरां लाहैदों। बड'फानि नखरनि सासे सोद्रोमानि साखाथियाव गसंनानै सावरायनाय बे थारैनो मोनसे गोथौ सावरायनायनि बुब्लिमोन जाय जोंनि हारिनि लामा दिन्थिग्रा सोरां, जायनि आदर्शफोरा जोंनि इयुन जोलैफोरखौ अराय थुलुंगा होबाय थागोन होनना फोरमायथिदों। बिथांजोनि देहाया थाबैनो हामनायनि थाखाय गसाइनि सेराव गोसो गोथारै आरज गाबो आरो बिथांनि नखरनो जायखिजाया हेफाजाबनि गोनांथि जायोब्ला मदद होगोन होननानै प्रमद बर' बिथाङा खोथा होबोदों। भारत हादरनि मुंदांखा हाग्रानि जिबि रैखाथिगिरि आरो लिरगिरि वाल्किम थापारआ थांनाय सनिबाराव दिल्लीयाव गावनि न'आव रुंसारि जाबाय होनना मिथिनो मोन्दों। बिथाङा 73 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। वाल्किम बिथाङा गावनि जिउआव हाग्रानि जिब जुनारफोरखौ रैखाथि होबोदोंमोन। झारखन्ड बर्ड काउन्सिलआ थांनाय मैया 12 थाखोनि जोबथा आनजादनि फिथायखौ फोसावबाय। गासै 98,634 फरायसाफोरनि गेजेराव गासै 78,186 फरायसाफोरा आनजादखौ होदोंमोन। गासै 79.26% फरायसाफोरा उथ्रिसार जानो हादों। मख'नो गोनांदि साइन्स स्ट्रिमाव अंकिता दत्तआ गासै 500 नाम्बारनि मादाव 477 नाम्बार मोननानै टप 1 मासिखौ आवग्रिनो हादों आरो अंकित कुमारआ गासै 476 नाम्बार मोननानै टप 2 मासि मोननो हादों। देहा फाहामगिरिफोरा सासे 14 बोसोर बैसोनि हिन्जावसानि उदैनिफ्राय 210 सेन्टिमिटार गोलाव हेयारबल बख'नो हादों होनना खौरां मोन्दों। खौरां मोननाय बायदिब्ला जयपुरनि देहा फाहामगिरिफोरा हिन्जावसानि उदैनिफ्राय बख'नो हादों 210 सेन्टिमिटार गोलाव हेयारबल। दासिमाव बुहुमनि बयनिख्रुइबो गोलावसिन हेयारबल महरै मोनसे गोदान मुलुग रेकर्ड बानायदों मानोना सिगांनि रेकर्डआव 180 सेन्टिमिटारनि गोलाव हेयारबलखौल' नुनो मोन्दोंमोन। बाक्सा जिल्ला बरमा पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय बरखारुवा गामिनि सपन बर'नि आंगो बिसि सिमा बर'आ थांनाय 22 मे खालारखालि न'निफ्राय टिहुआव थांनो होननानै ओंखारलांनाय उननिफ्रायनो दिनैसिम न'फारसे सफैफिनाखै होनना खौरां मोननाय जादों। रिक्सा सालायनानै नखर खुंग्रा सपन बर'आ बिसिया न'आव गैयैयाव 3 गथ'फोर आरो नखरखौ सालायनायाव जोबोर आख'-फाख' जानांदों होनना खौरां मोननाय जादों। बेनिखायनो सपन बर'आ रायजो राजाफोरखौ सावगारियाव होनाय बिसि सिमा बर'खौ सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला हमनानै दोननानै जानबुं अनजिमा 8453507043 जानबुं अनजिमायाव फन खालामनानै फोरमायहरनो खावलायहरदों। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।